हरा बायफ्लेलांब्लाबो जों खौसे जाफिननो हाथों बिसा नोंखौ संसारनि गाज्रि बोथोराल' दा लोगो मोनथों एसोसिएशननि दैदेनगिरि मानगोनां मेम्बार नोंथांमोनखौ हामबाय होनदों लोगोसे इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो गभर्नमेन्ट कलेजनि आरो गोबां कलेजनिफ्राय फैनो हानाय स्टुडेन्टफोर आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों दिनैनि बे बिसेस प्रग्रामखौहाय जोङो फिसाब्लाबो जों जा प्रग्राम खालामदों नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायनो सानदों आरो बे दिनैनि बे प्रग्रामा जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन आङो नै मादैनि बिसाज्ला आरो जानि फंबायनि बिफा बेखौ आं जोबथेसालियाव लोगो मोनदों आरो बिथांमोना गोबाव सम आंजों आरो बिसोरजों आं लोगोसे थाफानायलाय बिथांमोना गावसोरनि जिउ जारिमिनखौ आंनो फोरमायनानै लादों बेजों लोगोसे गावसोरनि न'खरनि कन्डिसनखौ फोरमायनानै लादों आरो बिथांमोननि न'खरनि कन्डिसनखौ फोरमायनाय हिसाबै बिथांमोननो आं खोथा होबोदों दे नोंथांमोननि न'खराव आं थांगोन एसेब्लाबो जा हायो जोंनि कन्ट्रेक्ट एसोसिएशनजों जों रायज्लायनानै जेसेबां हायो जों हेल्प खालामनो जागोन बेखौ आं खोथा होबोदोंमोन नाथाय आं हारसिं हाया नाथाय दिनै कन्ट्रेक्ट एसोसिएशनजों लोगोसे जायफोरा दिनै आंखौ हेफाजाब खालामबाय बा जोंखौ हेफाजाब खालामबाय बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन दा बे सैथो जोङो न'नि अबस्थाखौ जोङो नायनो हरबाय आरो मानसिबो हरबाय आरो नोंथांमोना भिडिअ पेटिसाव नुगोन बिथांमोना उन्दुनो हायै अबस्था न'आ गासैबो गब्लंजोबनाय गोजा आरो मुस्रि सायावनो प्लास्टिक होनानैसो बिथांमोना थानाङो दा बेबायदि अबस्थाखौ नुदों नाथाय बिनि बिपरित बा बिनि बिकल्प जोङो मा मावनो जोङो रायज्लायनायनि गेजेरजों बेवहाय जोङो थिं बान मोनथाम जों होनाय जाबाय बे जास्ट स्टार्टिंसो फैबाय थानाय समाव जों बिनिख्रुइ आरो बांसिन मा खामानि मावनो हायो जों रायजोनिफ्राय जों मतामत नागिरगोन आरो रायजोनि हेल्प मोनोब्ला जोङो बे खामानिखौ जों मावनो हागोन दिनै जोङो न'खरावहाय जायफोरखौ आं लोगो मोनदोंमोन जोबथेसालियाव बिथांमोनखौ लानानै जों बे खामानिखौ मावनो नागिरदों दा खोथा होनाय बायदि जिथु थिं रिजिं जों होलांगोन आरो एसे खरसा लेबारनि थाखाय जोङो खरसा होलांगोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव दा होनाय जागोन दा बिनि बिफा आरो बिसाज्ला मादैनि बे मोनसे लाइजाम लिरनानै हरदों आं बे लाइजामखौ नोंथांमोननि गेजेराव आं फरायना होनो नागिरदों बिनि बिफाया लिरनो रोङा नाथाय बेयाव सासे लिरनो रोंग्रा गावसोरनि एनडिपि एक्स एनडिपि दङ जोबथेसालियाव बिथाङा बेबायदि लिरहरदों आं बे लिरनायखौ आङो फरायना होनो नागिरदों जोंहा फंबायनि थाखाय बेखौ लिरनानै हरदों बेबायदि लिरदों डियार सन माने फिसालानिसिम फिसा प्रबिन थांनाय 27/2 आरो 2023 अक्ट'निफ्राय क'क्राझार जेलाव दंफैयोमोन गावनि बिसाज्लाखौ बुंदों जेखि जाया बिसा प्रबिन नोंसोर मोजाङैनो था इसोरनि अननाय दंब्ला जों थाबैनो लोगो मोनज्लायथों सम सम गोसोआव फैयो बिसा गोरबोआ दुखु जायो नोंसोर बोरै दं साननानै गावनि बिसाज्लाखौ बुंहरदों ओमफ्रायो नाथाय बिसा प्रबिन नोंखौ गोसोखांफिननालाय रंजानाय मोनो सानसेब्लाबो लोगो मोनगोन साननानै जोंनि न'खरा बायफ्लेलांब्लाबो जों खौसे जाफिननो हाथों बिसा नोंखौ संसारनि गाज्रि बोथोराल' दा लोगो मोनथों नोंनि बिबथै बुलेटखौ गोसो जाना लिरनो होबाय आंनि बिसा बबे नोंसोर मोजाङै था बे लाइजामखौहाय बिनि बिफाया आंनो लिरनानै हरदों माथो दिनै जों नोंथांमोनखौ जों जेबो खालामनो हाया जास्ट जों थिंल' जों होनो हादों अननायखौ दिन्थिनो हादों आरो बिनि गेजेरजों रायजोआ निस्सय नोंथांमोनखौ गोसोखांगोन गामिया दुखुनि समाव हेफाजाब होगोन जों बेखौ दिनै लामा दिन्थिनो नागिरदों एकर्ड जानायनि उनाव जाफोर जालांबाय बेखौ जों बुंबाय थानानै जोंहा जेबो फायदा गैला रायजोआ नोंथांमोननि बिफाया नोंथांनि बिसाज्लाया जा दिनै जाथिनि थाखाय नांनानै सेक्रिफाइस खालामबाय दिनै बियो जेलाव दङ बिथांखौ जों हेल्प खालामनो हायाब्लाबो आरो हायाखैब्लाबो जों न'खरखौ जेन गामिया रायजोआ न'नि खाथिया नोंथांमोनखौ हेफाजाब होनायखौ जों अरायबो लुगैगोन दुखु सुखु समाव दिनै आं फंबायखौ बुंगोन नोङो जेबो रं डिसिसन लानो नाङा फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मोजां नङा दे नोंथांनि बिफाया जेलाव जोबथेसालियाव थानानै आंबो दिनै बिग्रायखांनानै गाज्रि मोनसे डिसिसनखौ लानांगोन होननानै नों साननाङा फैबाय थानाय समाव नोंनि बिफाया नोंखौ जुदि लोगो मोनोब्ला बोरायब्लाबो नोंखौ सानसे समाव लोगो मोनफैगोनखौ जों आसा खालामदों आरो आं खावलायदों मावनांगौ खामानिफोरखौ जों बयबो मावलांनो थाखाय दिनैनि प्रग्रामनि सायाव रायजोआ मा रिएक्सन होगोन आं बेखौ मिथिया नाथाय आं फोथायो
रायजोआ नोंथांमोननि न'खरखौ हेफाजाब खालामगोन आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ आरो बांसिन मावनांगौ दङ होननानै जों दिनै सानो आं गोबांखौ बुंनो सानाखै जा आङो होबाय आरो नैबे जों लेबारनि थाखाय एसे मिनिमाम जों बेयाव जोंहा लेबार थांगोन थिंखौ सोलायजोबनांगौ बिनि थाखाय लेबार पेमेन्ट जोङो होदों बेखौ नाजावदो आरो हायोब्ला अननानै रायजोआ जोंनिया हाम्बल रिकुवेस्ट दसे सानसेनि थाखाय हायोब्ला अननानै बे थिंखौहाय रायजोआ खालामना होयोबा आं बिराद मोनसे जोंनि कन्ट्रेक्ट एसोसिएसननिफ्राय जों गोजोननाय थागोन गामियाव रायलायनानै अननानै बेखौ मावना होनो थाखाय आं खावलायदों गोजोन्थों